खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ दिनैनि फुंबिलिनि रादाबाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गुसुं समनि गेजेराव लाबोबाय गोनांथार रादाब। अन्नानै रादाबखौ जोबजासे नायलांदो। गिबि खौराङाव दङ, दिनै 22 जानुवारि भारतनि सुबुंखुंथाइ सान एबा गणतन्त्र दिवस। बे गोथार सानजोंनो लोब्बा लाखिना दिनै बाक्सा जिल्लाखौ बोखावना तामुलपुरखौ BTRनि बाथि जिल्ला फोसावगोन। तामुलपुरखौ जिल्ला महरै फोसावगोनखौ बरायनानै मैया तामुलपुर दखरा एबसुआ मोनाबिलियाव आलारि बाथि सावदों। लोगोसे तामुलपुर ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोदान जिल्ला फोसावगोनखौ लाना खुसिजों रंजादों। दुखुनांथाव खौरां, गोर्बो बिखा खामथाव जाथाया मैया जालांबाय। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सिमला पुलिस थानानि बेन्दों खामारदैसा फटा दैमानि दालाङाव गंसे ट्राक गारि आरो गंसे स्कुटिजों मोखांजों मोखां सौग्रावलायनायनि जाउनाव हिमालय पाब्लिक फरायसालिनि सानै अन्थाव बाथाव उन्दै फरायसुलि आरो सासे फोरोंगिरि जयैनो स्कुटिजों टिउसननिफ्राय न'फारसे फैबाय थानाय समावनो खामारदैसा गामिनि जयदेब दैमारिनि फिसाजो ख्रिस्टिमा दैमारि, दावथारा गामिनि उपेन ब्रह्मनि फिसाजो फार्लिना ब्रह्म आरो दावथारानि राहुल खुजरनि बिसि रिजिना खुजरा जायगायावनो जिउ गोमायो। ट्राक ड्राइभारनि गोरोन्थिनि थाखायनो साथाम बर' फिसाफोरनि जिउ खहा जानायखौ लाना गोथौ दुखु मोननायखौ फोरमायो। लोगोसे बे लामा जाब्रबथायखौ लाना फरायसाफोर आरो जायगानि रायजो राजाफ्रा खुद्रिखांना हेंथायारि हाबाफारि लाना थार बिजिरथाय होनांगौ होनना दाबि खालामो। गोथार बाथौ साननि समाव क'क्राझारनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि गोथार बाथौ सान फालिथाय हाबाफारियाव BTRनि चिफ प्रमद बर'आ बाहागो लायो। बिथाङा बाथौ सान फालिनायाव बाहागो लानानै गोजोननाय फोरमायो। लोगोसे बिजनि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बर' बाजाराव फालिनाय गोथार बाथौ सानाव मुंदांखा लिरगिरि डक्टर मंगलसिं हाज'वारिया बाहागो लाफैयो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। लामा जाब्रबथायजों जिउ गोमानाय रिजिना खुजुर, ख्रिस्टिना दैमारि, फार्लिना ब्रह्मनि दुखुथिया न'खराव आसामनि केबिनेट मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म आरो BTRनि बुंथिगिरि काथिराम बर' बिथांमोना जिउ गोमानाय गंफ्रोमनिबो न'खराव थांनानै गावसोरनि गोथौ दुखु मोननायखौ दुखुथिया न'खरनि बिगोमा सोद्रोमाफोरनो फोरमायहैयो। BTC सोरखार लोगोसे रायजो राजानि अनसुंथाइजोंसो हिरिम्बा बाथौ थानसालिखौ आबुं महर होनो हादों होनना लोमसाव दैमारिया बुंथिदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारि सिनाखोना हिरिम्बा बाथौ थानसालिखौ आबुं महर होनायाव BTC सोरखार आरो रायजो राजानि अनसुंथाइजोंसो लुफुंनो हादों होनना फोरमायदों BTCनि बारग' मावफुं सोद्रोमा लोमसाव दैमारिया। गोथार बाथौ फोरबो सानजों लोब्बा लाखिनानै बे सिनाखोना हिरिम्बा बाथौ थानसालिनि लांगोनायाव गोथार बाथौ सानखौ फालिनानै खौरांगिरिनि सिगाङाव बे बाथ्राखौ बुंसारो बिथां BTCनि बारग' मावफुं सोद्रोमा लोमसाव दैमारिया। लोगोसे बिथाङा बुंबावो, हिरिम्बा बाथौ थानसालियाव गुबुन गुबुन रायजोनिफ्राय गोबां धोरोम नायबिजिरगिरिफ्रा नायफैयो होनना बुङो। आसाम रायजो BJPनि आफादगिरि भबेश कलिताया मैया बाथौ सान फालिनायाव बाहागो लानानै BTR राजखान्थिनि सायाव बाथ्रा बुंदों। बिथाङा बुंदों, प्रमद बर'आ 5 बोसोरनि थाखाय BTRनि चिफ जागोन। बेखौ गोनो गोथो साननांगौ गैया होनना। 5 बोसोरनि उनाव सोर चिफ जागोन बेयो उननि बाथ्रा। सुबुंखुंथाइ हादर हिसाबै रायजो राजाफ्रा सायख'गोन होनना बुंथियो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। भारतनि मोनथाम रैखाथि बिफाननि गिबि CDS जेनेरेल बिपिन रावाटआ माखासे सान सिगां तामिलनाडुनि नीलगिरि हाजोआव मोनसे बिरखं जाब्रबथायजों जिउ गोमादोंमोन, जाय जाथाया हादरनाङै भारतारिफोरखौ दुखु मोनहोदोंमोन। बिथां गेदेमा बिपिन रावतखौ मान होनानै भारत सरकारा दिनै भारतनि सुबुंखुंथाइ सानाव भारतनि गिबि CDS बिपिन रावतनो रुंसारनि उनाव पद्म विभूषण बान्था होनो सायख'दों। लोगोसे गोजोनथाव खौरां, आसामनि थाखाय राणा प्रताप कलिताखौ भारतनि रैखाथि इस्टार्न कामान्डनि GOC in chief बिबानाव थिसनो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासैनिसिमबो साबायखर। अन्नानै भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार खालाम। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय।